Hello लोगोफोर आरो नोंथांनि नोंथांखौ बरायबाय जों दा बेलुर क्रस होननाय जायगायाव थांगोन आरो नायलांबाय था भिडिअखौहाय आं देखायलांबाय थासिगोन नोंथांनो आंनि भिडिअखौ नायलांबाय था बे ट्राफिक आरोना ओरैहाय बेयो मेजेस्टिक बास स्टेशन नायदो बेसेबां समायना मेजेस्टिक बास स्टेशन आरोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै आरो नायबाय था आंनि भिडिअखौ नोंसिनो मोजां भिडिअखौ लाबोबाय थागोन आरो आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन बासजों दा बासाव दङ बिदिनो भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन आरोना बास Kalau was tak salah nak, jadi kalau was, dah nama tak, saya pun macam mana like ada sekolah, si kalau was tak kenal orang, orang pergi, 2 घन्टा से 2 घन्टा, 2.5 घन्टा से नांगोन, बिसिमाव आरो जों दा थांनो नागिरनाय जायगायाव, जों दा थांगासिनो दङ आरो नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ, ओरैहाय थिंजाय नाय. Bagi hari Cina lah, jadi juga semua dah ada, orang juga ni. Nanti ada korban ni ya, betul ni. Ni kan anda macam siapa komza dengar ni. Akhirnya ya, dalam macam ada yang video tu suruh komza mudahlah, lah ada sekolah, ada nanti ada mana, ada video tu. Si traffic apa area ni? Wah, traffic kan naik. Dayu जों थांगासिनो दं आरो बे जायगायाव थांगासिनो दं नै बासाव गाखोदों आरो ना जोङो नायलांबाय थादों आं नै बेयो गाखोदों फिसा आरो नै दा जों थांबाय गोजौ जों नै गोजौजोंबो र'ना नायदो नै बेखौ इसानपुर बास स्टेसन होनो इसानपुर मोनफैबाय जों दा नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ ओरैबायदिखा आरोना समायना दा जों इसानपुराव दंफैनो इसानपुरनो बेखौ ट्रेन स्टेसना बेनो आरोना इसानपुरनि ट्रेन स्टेसन होनो बेखौहाय नायना ला आरो नै दा जों थांबाय दस्रायावसो हाब बिल्डिं ओरैहाय आं बेखौ बेयाव बे लामाखौ आन्दायखाया आङो मिथिगौना ओरैबायदि नुजोबखाबाय आरोना 8 बोसोरसो जाबायमोन आं सिगांहाय बे लाइनाव बेयाव लाइन थानानैहाय आरो सिगाङाव थानाय जायगाखौ नुखालांगोन आं थानाय जायगाखौहाय खोन्थालांगोन आङो नायलांबाय था भिडिअखौ ओरैबायदि पार्क ओरैनो जायगाखौहाय नायनानै ला भिडिअखौ सोरबाफोर मोजां मोनना लाइक खालाम ओरैबायदिखा आरोखि लामाया नै बेसेबां नायनोहाय नै ओरैहाय खावनै खावथामल' दा जों बासावसो दं आरोना बासनि जान देखायहरदों लासनिफ्रायसो